क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो देग्लायनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि जे थान्दै जख'न्थाइ बे थान्दै जख'न्थाइखौ जोङो देग्लाय गसाइगाव आन्सलिक कमिटि एबसुनिनो जोंनि नैबे बिनाखाथा मौजा क्लाब काम लाइब्रेरि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो थाखाय जोङो दिनै बिनाखाथा दालाइसा इउनिट एबसुनि सिङाव दिनै जे जोंनि एमइ स्कुलनि गेवलां फोथाराव जोङो दिनै गोग्गोमै जोङो बानजाय आफाद जोङो बेखौ दाफुंनानै लादों आरो दिनै बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै जोङो दानसोरां मुसाहारि मानगोनां बिथांखौ जोङो बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै जोङो मोननो हादों आरो दिनै लिंथुमगिरि हिसाबै जयधर ब्रह्म मानगोनां बिथांखौ जोङो बानजाय आफादनि लिंथुमगिरि हिसाबै जोङो मोननो हादों आरो जोंनि गुबुन गुबुन बानजाय आफादनि जोंनि दैदेनगिरिफोरखौनो लानानै जोङो देग्लाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे थान्दै जख'न्थाइखौ फैगौ जानुवारि दाननि 2026 गोदान बोसोरनि जोङो 24 आरो 25 अक्ट'आवहाय जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो थि खालामदों। दा बेनिखायनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बे बाथ्राखौनो फोरमायनो सानदों। जोङो दिनै जि गोख्रों मोनसे बानजाय आफाद जों दानानै लानो हाबाय आरो बे बानजाय आफाद दानायनि गेजेरजोंनो दिनै क'क्राझार जिल्लानि जोंनि 21था दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि दालाइसा आफाद गासैखौबो लानानै जोङो देग्लाय बिनाखाथानि नैबे ओनसोलनि बा बिनाखाथा मौजा क्लाब काम लाइब्रेरि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै जों खुंफुंनो थाखाय जे थाम थिम खालामदों आरो बे खुंफुंनायनि गेजेरजों जों बेखौनो आसा आरो भरसा खालामदों जोंनि बे ओनसोलनि बा गसाइगाव आन्सलिक कमिटि एबसुनि सिंनि बिनाखाथा दालाइसा आफादनि सिंनि जोंनि सानसुमैफोर जोंनि रायजो राजाफोरखौ नैबे मेहेरगोनां जिखिनि हाबाफारि साननैनि बे हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंनानै हरनो हायो बे आसाखौनो जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों आसा थिदों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसा खालामदों जे दिनै साननैनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारियाव दिनै सोलोंथाइ बिथिं थुनलाइयारि आयदा आरो दिनै हारिमु बिथिं आरो दिनै जोंनि जे माहारिनि थांनाय थैनाय गासैखौबो नोजोर बोनानै हारिनि जोंनि समाजनि जेंना गासैखौबो लानानै जोंनि देग्लाय नैबे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों मोनसे मोजां थांखि लानायनि गेजेरजों आरो दिनै जोंनि जिखिनि दा 6था जन'गस्थिनो जे एसटि होनो थांगासिनो दङ आरो बेखौ हेंथा खालामनानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो ट्राइबेल अर्गेनाइजेसन गासै जुथायै जोंनि बर' रायजो राजा जोङो अपज खालामदों आरो बे थांखिखौबो लानानै दिनै आरो बिटिआर गोरोबथा बिनि थाखाय मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै हाबाफारि बा दिनै जोङो सोमावसारनाय जों बेखौबो लाबाय थादों आरो बेखायनो दिनै जोङो सरकारखौ दिनै खावलायदों जे जोंनि समाव दिनैनि समाव जाहाथे जोंनि नैबे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हायाब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायनो सानदों जे दिनै आलादा रायजो जोङो बेखौ सासपेन्ड खालामनानै दोनदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे सासपेन्ड खालामनायखौ जोङो दिनै नैबे क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों जोङो मोनसे थांखि लानो हाथों जाहाथे मिरु आरो दिनै आसाम सरकारा जाहाथे जोंखौ समाव दिनै जोंनि बिटिआरनि जि दफाफोरखौ मावफुंनानै होनो हायाब्ला दिनै सासपेन्डेड जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट
बे दाबिखौ उथायनानै लानांगौनि थाखाय जोङो नैबे डेलिगेट सेसननि गेजेरजों जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै मोनसे थांखि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनो फैगोन डेलिगेट कनभेनसनाव जों लानानै थांनो हानाय बायदि जोङो दिनै नैबे डेलिगेट सेसनाव जोङो सावरायनानै जोङो बेखौ थि खालामना लांनो थाखाय थाम थिम खालामदों। दा बेनिखायनो जोङो जोंनि माहारियारि आफाद आरो जोंनि गुबुन गुबुन आफाद जोंनि साफ्रोमबो आफादखौ जोङो नैबे जोंनि डेलिगेट कनभेनसनाव जों खावलायगोन आरो जोंनि बेखायनो रायजो राजाफोर आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ नैबे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिरथार मोनसे हाबाफारिखौ खुंफुंनानै हरनांगौनि थाखाय जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा आं सासे क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरि हिसाबै जोङो गोथारै खावलायदों जाहाथे नैबे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनानै हरनो हायो। बे आसा आरो मिजिंखौ लानानै जोङो दिनै बिनाकाता ओनसोल बा दिनै जोङो गसाइगाव ओनसोलनि जोंनि दैदेनगिरिफोरखौनो लानानै गोख्रों मोनसे बानजाय आफाद दानानै लानो हाबाय। गोजोन्थों।